खुलुमबाय। बे समाव आंजों दङ बयजोंबो सिनायजाखानाय, बयजोंबो मोनथिजाखानाय मुंदांखा बर'नि सासे फावखुंगुर बुंनांगोन, मानो होनोब्ला फाव खालामगिरि बिथाङा आंजों दङ। गिबियावनो बिथांखौ बड' लाइभ 24 नि जानानै बरायनानै लाग्रोबाय। जोङो बयबो बिरला गुन्दा होननानै जों बयबो मिथिगौ बिथांखौ। बिथांनि गुबै मुङा जाहैबाय लंकेश्वर बसुमतारी। बिथांनि गुबै मुङा। बिथाङा दा आंजों दङ। बिथांजों जोङो दिनैनि बे मोगा मोगि हाबाफारियाव जोङो सावरायगोन माखासे गोबां खोथा। दा बे समाव बिथांखौ बड' लाइभ 24 आरो असम लाइभ 24 नि जानानै बरायग्रोना लाग्रोबाय। गिबियावनो बिथांनिसिम आङो खुलुमनाय मान बावनाय जासिग्रोबाय। आंनि मुङानो जाबाय लंकेश्वर बसुमतारी। गमायैनो आंनि जोनोम जायगाया बिजिनि साथिनगुरियावमोन। बेनिफ्राय आंखौ धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गगामुगाव लाबोदों। बे समाव आङो 7 बोसोरल' बैसो जादोंमोन। अब्ला बै लाबोनाय बोसोरानो जाबाय 1968 आव लाबोदों आरोखि। दा गगामुग हालामाव रायजो जायै जायै गोबां समनि बोसोराव आंखौ जोंहा गहपुर हालामनि सिङाव थानाय रुबि नार्जारिया, थारायबारिनि रुबि नार्जारिया आंखौ बर' सावथुन मुलुगाव दिखांजेनदों जौस्राङाव। बे फिल्मनि मुङा मामोन? बे फिल्मनि मुङा अर्थात बर' सावथुनानो मुङानो जाबाय रं नाम्बार पार्ट 2 मोन। अब्ला आङो बे रं नाम्बार पार्ट 2 आवहाय आंनि रला जाबाय प्रफेसारमोन आरो। औ, बेनि उनाव जोंहा बिथां प्रडिउसार रुबि नार्जारिया बे सावथुनखौ बेखेवनो थाखाय सोनाबहा लांबाय। लांनानै बे सोनाबहा बे रं नाम्बार पार्ट 2 खौ बेखेवहैनायाव गोबां सावथुनखौ नायनानै सायख'गिरि बिथांमोनहा रुबि नार्जारिखौ बुंनायसै। आंबो दंमोन आरोखि। रुनिकाटा हलाव फिथा होदोंमोन। ओइ रुबि नार्जारि, नैबे आदैखौ नोङो जोबोद मोजां आर्टिस्ट मोनबाय, जों फसायबाय। बिथांखौ नोङो गुबुन रल होनाङा, बिथांखौ जेब्लायबो गुन्दा रल हो। गुन्दा रलखौ होब्ला नोंनि सावथुनफ्रा जोबोद मोजां खारगोन होननानै बुंनायाव गमामानो बे बोसोनखौ, बे बाथ्राखौ लानानै बे रुबि नार्जारियानो नेक्स्ट बाराव आंखौ अर, न'खर संसार, थैसाम बेबायदि रलाव आंखौ गुन्दाखौनो होमारनायसै आरोखि। बिरला गुन्दा बिमुंखौ बबे फिल्माव मोननाय जाबाय? बिरला गुन्दाखौ आङो थैसाम पार्ट 1 आवनो मोननाय जादों आरो। थैसाम फिल्माव बयबो गोसोआव दं रायजोफ्रा। बे थैसाम फिल्मा बयजोंबो मोनसे समाव अनसायजादोंमोन आरो गोबां नायगिरि बिथांमोनानो बे फिल्मखौ नायखादों जानो हागौ। बे आयंआनो बे फिल्माव गुन्दा पार्टखौ लादोंमोन। बिरला मुङै बे गुन्दा पार्टखौ लादोंमोन। गुन्दा लिडार, नङा होमबा? गुन्दा लिडार हिसाबै बिथाङा बे फिल्माव बा बे सावथुनाव फाव खालामदोंमोन। बिथांखौ बयबो सिनाखायो। बिथाङा दा बे समाव बा दासान्दि बिथाङा सावथुन मुलुगाव गुबुन गुबुन फिल्मावबो बिथाङा फाव खालामनायखौ बिथांनिखौ नुनो मोनखादों। दा बे समाव आङो बिथांजों दान्दिसे आरो मोननैसो बिथांनिसिम मोगा मोगि बा कुइसन आं बिथांनाव सोंबावगोन। जागायजेननाय, नङा होमबा? जागायजेननाया मा फिल्म होनदोंमोन? बेयो जाबाय रं नाम्बार पार्ट 2। रं नाम्बार पार्ट 2 बे फिल्माव मा हिसाबै नों फाव खालामनाय जादोंमोन? प्रफेसार पार्ट होदोंमोन आंनो। रुल। बे गिबि फाव खालामजेननाय बे समाव गोसोखौ माबायदि मोनदोंमोन? इयुनाव आरो माबाफोर फिल्म बानायलांबाय थागोन बै समावनो नोङो सुजुखादोंमोन नामा एक्टिं खालामलांबाय थागोन होननानै? गमायनो थार बाथ्रा, आङो सावथुननि बेलायावहाय जेबो नलेज गैयामोन। बेयाव हाबखांनायनि उनाव फार्स्ट आरो सेकेन्ड बारनिफ्राय जेब्ला थैसाम पार्ट 1 आव आंखौ बिरला गुन्दा होननानै रल लाहोबाय, बिनि उनाव आङो बिथांनिफ्राय रांबो मोनदों, रांबो होदों। अब्ला आङो गोसोखौ थि खालामदों गावखौनो, आयौ
मानसि गिलुबालु प्रजेक्ट बेलाय बे प्रजेक्टआव हाबोब्ला रांबो मोनो अब्लाथ' आं बादि सुबुं बर' सुबुङा मेरला दङ बिथांमोनाथ' गोरों गोराबो मानो गोसो होआखै फालाय आं मोजां मोननायसै मोजां मोननानै गमामानो आंखौ गिबि गिबियाव सावथुन मुलुगाव बे बिरला गुन्दानि मुङाव बाक्सा जिल्ला बागानपारायाव आंखौ मान बावजेनो जौस्राङाव अब्ला आङो लासै लासै आंनि गोसोआ मोजांनिफ्राय मोजां फोरसिबोनायाव सफैदों आंबो थारैनो सावथुन मुलुगाबो अनसायजायो माथो रायजो राजाफोरजों गनायजायो मोजाङै मोजां आर्टिस्ट हिसाबै गोसो होनानै ओंखारोब्ला गमायैनो गावनि उदै थाइसेनि थाखाय सोलिनोबो हानाय राहाखौ आं नुना मोनदों आरो दिनैसिम आयंआ खैथासो फिल्म बानायखो ओरैनो खैथासो फिल्माव फाव खालामखो गोसोआव थानाय बायदि डायरियाव लिरनाय बायदि डायरिखौ नायबासो बुंनो हागौमोन अब्लाबो लामसाम आंनि बर' सावथुनाव रुल होजानाया मथा मथि 26-7 जाबाय आरोखि फुल मुभि औ आरो बेनिफ्राय बे गुसुं गुसुं सर्ट मुभिखौथ' आङो हिसाब लायाखै आरो दासिम बिनिफ्राय थैसाम 2 आवबो फाव खालामदोंमोन नामा आयंआ नंगौ थैसाम पार्ट 2 आवबो आंनो मेन रुल माने एक्टरजोंनो लास्ट फाइटिं नांनानै आंखौ एक्टरा जेब्ला बुथारबाय आं जेब्ला थैबाय अब्ला थैसाम पार्ट 2 आवबो सावथुनानो जोबथे जाबाय आरोखि बे थैसाम पार्ट 2 खौबोथ' गोबां रायजोफोरनिफ्राय अनसायनाय मोनदों नङा होमबा बे फिल्माव फाव खालामनानै थैसाम 2 आव फाव खालामनानै माबायदि मोनदों जिथुनाखि रबि नार्जारिमोन नङा होमबा मेन रल खालामनाय एक्टरा माबायदि मोनदोंमोन बेयाव शुटिं खालामनाय समाव जि जोङो मोनथिनो मोनदों बे फिल्मखौ थैसाम 2 खौ गोदान जिथुनाखि बा गोदान टेकनिशियान बिथाङा गोजाननिफ्राय हायार खालामदों होननाय खोनादों दा बे गोदाननिफ्राय हायार खालामनाय टेकनिशियान जिथुनाखि बे टेकनिशियानखौ लानानै शुटिं खालामनाय समाव बा शुटिं खालामजानो मोननानै बा फाव खालामनो मोननानै माबायदि मोनदोंमोन जोबोद गोजोनथाव बाथ्रा आं बुंनो नांगोन थारैनो बिथाङा हाइद्रा बाहायदों आरो बेनिफ्राय पेरासुट मुम्बाइनिफ्राय लाना फैदों मोजां मोजां इन्सट्रुमेन्टखौ बाहायजेननाया बे थैसाम पार्ट 2 आवनो बाहायजेनदों आरोखि आंनि नुनायाव सानजा रायजोआव मथा मथि रुबि नार्जारि प्रडिउसारा बिथाङानो फार्स्ट बेबायदि गोगोम इन्सट्रुमेन्ट बाहायनायखौ आं नुना मोनदों आरो गोबां रां रुफाबो खरसा खालामदों रांखान्थिबो आंनि मिथिनायाव बिथाङा 75-80 एलसो गारदोंमोन आरोखि बे फिल्माव थैसाम पार्ट 2 फिल्माव बिनिफ्राय दासिम बे फिल्मा गोबां अनसायजागासिनो दं नङा होमबा बे निभ' एपआवबो बे फिल्मखौ होनाय जायो टिकेट दाननानै नायनो हायो नङा होमबा नायनो हायो आरोखि निभ' एपआवबो फैसा मबाइलाव सोनानै बोनानै नायनो हायो आरोखि ओरैनो आयंनि बैसोआ दासिम बेसेबां जाखो आंनाथ' बैसोआव आंनि आइ कार्ड जिथु भटार आइ कार्डआव दा रानिं आङो 70 जाथारसिगोन मथा मथि 1 बोसोरसोल' बाखि दङ आरोखि ओरैनो बे समाव लास्ट आयंनिसिम मोनसे सोंथिबाव इयुन समाव आरोबाव गुबुन गुबुन फिल्मफोरा जुदि लेंहरोब्ला बा फाव खालामनो लिङोब्ला बानायलांबाय थागोन नामा आंथ' एसे गोसोखौ गिलिर जाबाय दानि मुगायाव ना अनेक गोरों गोराबो आर्टिस्ट ओंखारबाय मालाय दानिया यांमेन अर्थात सेंग्रा सिख्लाफोरनिसो बे जुगाव कम्पिउटार जुग जाबाय मबाइल जुग जाबाय गोरों गोरायाबो बारा जाबाय टेकनिशियानाबो आलादा आलादा रोखोमै बाहायनाय जाबाय अब्लाबो लिंफैथारो जेब्ला आं थांनायाव दं आरोखि जोबथायाव जिथुनाखि जों मोगा-मोगि आयदायाव बे समाव जोंजों दंमोन लंकेश्वर बसुमतारी सावथुन मुलुगनि बयजोंबो सिनायजाखानाय बर' सावथुन मुलुगनि दा बे समाव आयंखौ मोनसे फिल्मनि जिखुनु जाया फिल्मनि मोनसे डायलग होनो थाखाय आं खावलायदों बे समाव रुपाथि नोंनि खाफालाव सेन्दुर नों हाबा जाबाय आरो नों गोरलैबो मोनबाय नों दानो थांथारसै र' साहा लोंलांदों बुरिजों
सेक्रेटारि दोनला बेखौ अब्ला बुंबाय सेक्रेटारिया खाव गैया बस खावनानै लाय बेखिनिखौ आं बुंनाय जाबाय आरोखि डायलगखौ बे फिल्मा मा फिल्ममोन? बेयो जाबाय जाफुंगोन जाफुंगोन। औ जाफुंगोनाथ' पार्ट 2 बो ओंखारदोंमोन नामा? ओंखारदोंमोन पार्ट 2 ना? बे पार्ट 2 आवबो नोंथाङानो फाव खालामदोंमोन नङा होमबा? बे जाफुंगोन जिथुनाखि फिल्मा बे समाव लाइमोन जिथुनाखि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरजों गोबां अनसायजादोंमोन आरो बेहाय भिलेन रुलखौ नोंनो लादोंमोन नङा होमबा? औ औ दा बैयाव रुल लानायाव बा बिथांमोनजों खामानि मावनानै माबायदि मोनदोंमोन? बिथांमोनहा गासिबो सेंग्राथार अब्लाबो आंखौ सिनियर हिसाबै जोबोद सनमान होयो अनसायो जानाय लोंनाय जा आंनो हरनांगौ दङ रायलायनाय सेरखम खुनु गोनो गोथो मोनाखै आरो बिथांमोना आंखौ डिस्टार्बबो होआ माने सिनियर आर्टिस्ट हिसाबै बिथांमोना आंखौ गण्य मान्य खालामनाय जायो आरोखि होयोबो बे समाव जों दंमोन धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गामिया मा बुङो? आंनि गामिया जाबाय धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय स्टेसना रेल स्टेसना गगामुख थानायाबो गगामुख गामिया जाबाय 1 नं खोदोमगुरि आरो बेनिफ्राय पन्सायतआबो जोंना खोदोमगुरि हाई स्कुलाबो खोदोमगुरि जुनियर कलेजबो दङ आरो बेनिफ्राय पन्सायत अफिसबो दङ गोजोन्थों। ओरैनो दासान्दि आयंआ फिल्म जगतजों लोगोसे माबाफोर खामानि बेबायदिनो मावदों नामा माबाफोर? ओरैनो आफादफोर बायदि बायदि? आं बेखौ स्वीकार खालामनाय जायो आंखौ जोंनि BKWSC आव कछारी काउन्सिलनि सिङाव मोनसे आफाद दानाय जादोंमोन बे आफादाव गाम्बारि मुसाहारि गलाघाटनि डक्टर गाम्बारि मुसाहारिनि दोलोआव अराजनितिक बेखौ बुङो UBPF बेवहाय आंखौ सेन्ट्रेलनि बोसोनगिरि फाथिना दोनदों बेवहाय आंहा गोसोआ गिलिर जायाखै गमायनो मानो दादों आरो मा जालांगोन आरो मानो दरखार आं बेखौ मिथिना मोननायलाय आं गनायना लादों दा आं दुलाराय सेन्ट्रेलनि 20टा जिल्लानि UBPFनि आङो बोसोनगिरि। बे समाव आयंनिसिम साबायखर थाबाय बिथाङा बयजोंबो सिनायजाखानाय सावथुन मुलुगनि बर' सावथुन मुलुगनि सासे मोजां फाव खालामगिरि बेखौ जोङो बुंनांगोन। बे समाव दिनैनि मोगा मोगि आयदायाव जों आंजों लोगोसे बाहागो लानायनि थाखाय बड' लाइभ 24 आरो असम लाइभ 24 जानानै बे समाव रोजा रोजा साबायखर थाबाय आरो दिनैनि जर'खा मोगा मोगि आयदा सावरायनाय बे हाबाफारिखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय।